So finally लोगोफोर फेसबुकआ फाइनालि दा कन्टेन्ट मनिटाइजेशनखौ मोननायनि गोरलै लामा लानानै फैबाय आरोना। कन्टेन्ट क्रिएटर माने फेसबुकआव भिडिअ आपल'ड खालामो नाथाय आंनो माला कन्टेन्ट मनिटाइजेशन इनभाइट खालामगोन बेफोरबायदि गोबाङानो सानबाय थायोमोन जानांगौ। दा गोरलै इजि लामा लानानै फैबाय आरोना फेसबुकआ मोनसे। दा नोंथांमोना अनलि 28 डेजनि गेजेरावनो नोंथांमोना कन्टेन्ट मनिटाइजेशनखौ मोननो हागोन आरोना। नाथाय मोनसे क्राइटेरिया दङ। नोंथांमोना नैबे क्राइटेरियाखौ कमप्लिट खालामनांगोन आरोना। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायनानै लाबानो जाबाय। नै जइन चेलेन्ज ओंखारबाय आरोना। आनलक कन्टेन्ट मनिटाइजेशन आरोना। नैबे जाबाय नोंथांमोना स्क्रिनाव नुखादों। मानो होनोबा एबारनिफ्राय कन्टेन्ट मनिटाइजेशन मोननो थाखाय नोंथांमोना अनलि 28 डेजआव 3 लाख भिउस लानानै फैबानो नोंथांमोना कन्टेन्ट मनिटाइजेशनखौ मोननो हासिगोन आरोना। नोंथांमोननो आङो स्क्रिन रेकर्ड खालामनानैबो देखायगोन। दा जुदि नोंथांमोना कन्टेन्ट मनिटाइजेशन मोननो गोसोबा नोंथांमोना मोजां भिडिअ आपल'ड खालामनो हानांगोन आरोना। फट' आपल'ड खालामनो हानांगोन, भिडिअ आपल'ड खालामनो हानांगोन। बे बिदिल' नङा जे बे मोनसेल' कन्टेन्ट मनिटाइजेशनखौ भिडिअनि भिउसजोंल' मोनगोन बा फटकनि भिउसजोंल' कन्टेन्ट मनिटाइजेशनखौ मोननो हागोन नङा। लं भिडिअ आरो फटक बे मोननैनि गेजेराव जुदि मोननैजोंबो बेसेबां भिउस लाबोनो हायो, माने 28 डेजनि गेजेराव नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरै भिउस लाबोनो हायोबानो नोंथांमोना कन्टेन्ट मनिटाइजेशनखौ इजियैनो मोननो हासिगोन आरोना। नोंथांमोना जुदि फेसबुकआव खामानि मावबाय दङबा, जुदि नोंथांमोनाबो जुदि कन्टेन्ट मनिटाइजेशनखौ मोनथारनो लुगैदोंबा नोंथांमोना मोजां कन्टेन्ट बानायनांगोन आरोना। मानो होनोबा मोजां कन्टेन्ट बानायबासो नोंथांमोना 28 डेजनि गेजेराव नोंथांमोना बे क्राइटेरियाखौ, बे चेलेन्जखौ नोंथांमोना कमप्लिट खालामनो हागोन आरोना। नङाबा कमप्लिट खालामनो हानाय नङा। नोंथांमोननो आं स्क्रिन रेकर्डबो खालामनानै होगोन। आं माबोरै सेटआप खालामखो, सेटआप खालामनायनि अपसनखौबो नोंथांमोननो देखायगोन। आरो नोंथांमोना फेसबुकआव जुदि खामानि मावोबा रेगुलार खामानि मावनो नाजा आरोना। सानसेयाव 3-4 फटक होनो नाजा, भिडिअबो होनो नाजा। होमबानो नोंथांमोननि बे चेलेन्जआ थाबैनो कमप्लिट जागोन आरो नोंथाङाबो फेसबुक कन्टेन्ट मनिटाइजेशनखौ गोरलैयैनो मोननो हागोन आरोना। स्क्रिनाव थांनानै देखायनि नोंथांमोना गोबाङानो नुवाखैबो जानो हागौ जे बा नायसनाखैबो जानो हागौ आरोना। जोंनि बे कन्टेन्ट क्रिएटरा, मानो होनोबा फेसबुक कन्टेन्ट क्रिएटरफोरा माने नायसनाखै जानांगौ आरोना। माने आंनि कन्टेन्ट मनिटाइजेशनाव बा आंनावबा बेफोरबायदि फैगोन ना फैयाखै बेफोरबायदि साननानै थानो हागौ आरोना। नाथाय बेफोरबायदि जेबो नङा। मानो होनबा फेसबुक टीमा अलरेडि फेसबुकआव बे गाइडलाइनखौ, माने बे क्राइटेरियाखौ डाइरेक्ट लन्च खालामनानै होखाबाय आरोना। दा बयनावबो बे माने कन्टेन्ट मनिटाइजेशन मोननायनि थाखाय बे आनलक कन्टेन्ट मनिटाइजेशन जइन चेलेन्जखौ नोंथांमोननिसिम बयनोबो माने आपडेट खालामनानै होखाबाय आरोना। बयनोबो फेसबुकआव। नोंथाङाबो जुदि नायसनाखैबा थांनानै नायहैबानो जाबाय आरोना। नोंबो जुदि कन्टेन्ट क्रिएटरबा, नोंबो जुदि फेसबुकआव फटक भिडिअ दैलि आगारबाय थायोबा, नोंबो जुदि कन्टेन्ट मनिटाइजेशन मोनाखैबा, नों जुदि मोननो लुगैदोंबा नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय। नोंथांमोना स्क्रिन रेकर्ड खालामनानै देखायनि। फेसबुकआव हाबबाय। नोंथांमोनाथ' अलरेडि बयबो नायनो रोंखायो जानांगौ आरोना। प्रफाइलाव हाबबाथाय मिथिखायो माबायदि ओंखारो। बेयाव हाबबाय, ओमफ्राय नैबे डेशबर्डआव थुदो। डेशबर्डआव थांनानै नैयाव मनिटाइजआव हाबदो। मनिटाइजआव हाबनानै खनसे ओरै रिफ्रेस मारिदो। ओमफ्राय नै नुखाबाय आरोना। गोजौआव लिरना होदों आनलक कन्टेन्ट मनिटाइजेशन आरोना। ओमफ्राय नै भिउस नांगौ अनलि 3 लाख भिउस नांगौ आरोना। माने 28 डेजनि गेजेराव नोंथांमोना जुदि 3 लाख भिउस लाबोनो हायोबानो कन्टेन्ट मनिटाइजेशनखौ इनभाइट खालामनानै हरसिगोन आरोना। आंखौ इनभाइट खालामसिगोन आरो। जेनेबा जुदि नोंसोरो जइन खालामथ'वाखैबा नैबेफोरबायदि जइन चेलेन्ज ओंखारगोन आरोना। नोंथांमोना थांनानै जइन चेलेन्जखौ क्लिक खालामहैबानो जाबाय आरो। बिनिफ्राय 28 डेजनि गेजेराव 3 लाख भिउस लानानै फैबानो कन्टेन्ट